स्पन्टेनियासलि गाव गावनो रायजो राजाफ्रा इउपिपिएलनि फारसे फैदों आरो बेखौ नुनानै आं दिनै रोखायै बुंनो हायो जे बनरगाव समस्तियाव इउपिपिएलनि केन्डिडेट हिसाबै आङो देरहागोन आरो देरहागोना 100%। दासान्दि फैगौ 22 तारिख सेप्तेम्बराव जे बिटिआरनि बिसायख'थि जागोन बेहाय बनरगाव समस्तिनि केन्डिडेट हिसाबै इउपिपिएलनि केन्डिडेट हिसाबै आङो बेहाय गामि गामि गिदिंदों न'खर न'खर गिदिंदों आं जेसेबां गिदिंदों ग्राउन्डनि पिक्चारा बिराद मोजां मोनसे इउपिपिएलनि हावा जादों आरो इउपिपिएलनि हावा जानायनि मुल खारना जाहैबाय मा जोंनिनो बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा थांनाय पास बोसोराव गोबां खामानि मावनो हादों आरो बिसेसके जोंनि बिटिआर ओनसोलाव सान्तिखौ बिथाङा लाबोनो हादों। सान्तिल' नङा गोबां बिथिङाव सोलोंथाइनि बिथिङाव बेनिफ्राय नोङो शिक्षानि बिथिङावबो गोबां बिथिङावनो बिथाङा मोनसे जाफुंसार खामानि मावनो हादों आरो बिथांखौ आङो बे व्यक्तिगत भाबै माने बुंनो सानो बिथाङा सासे साक्सेस माने पलिटिशियान होननानै आं बुंनो सानो। दा बिथांनि बे खामानि मावनायखौ नुनानै बिटिआर बासिनि जेसेबां रायजो राजा दं बिसेसके बनरगाव समस्तिनि सिङाव जेसेबां रायजो राजा दङ माने इउपिपिएलनि फारसे मोनसे आकर्षण जादों। दिनै गाव गावनो जों खुनु मानसिखौनो जोङो माने कनभिन्स खालामनो गोनां जायाखै। स्पन्टेनियासलि गाव गावनो रायजो राजाफ्रा इउपिपिएलनि फारसे फैदों आरो बेखौ नुनानै आं दिनै रोखायै बुंनो हायो जे बनरगाव समस्तियाव इउपिपिएलनि केन्डिडेट हिसाबै आङो देरहागोन आरो देरहागोना 100%। देरहानायनि जोंहा देरहानायाव बारा गोनो गोथो जानांगौ गैया। जोंहा जोंनि दोलोनि माखासे स्ट्रेटेजि दङ, एक्सन प्लेनिं दङ। बे एक्सन प्लेनिंखौ जोङो बाहायदों आरो जोंहा जोंनि गेजेरावहाय बेसेबां सापर्टार दं, बेसेबां मददगिरि दं, बेसेबां माने कर्मि नेता दङ बेनि सेन्सासआ जोंनाव दङ। दिनैहाय बिजेपि दङ, बिपिएफ दङ। नाथाय बिजेपिया सिगाङावहाय गावहानो मोनसे प्रभाब गैयामोन, बेहाय बिपिएफनि माने प्रभाब दंमोन। नाथाय राजीव ब्रह्मआ 2020आवहाय बिपिएफनि केन्डिडेट जानानै देरहादों आरो बिथाङा देरहानानै माने बिजेपिआव थांदों। दा राजीव ब्रह्मजों थांनाय जेसेबां रायजो राजा दङ एक्सुवेलि माखासे बिपिएफनि सापर्टारफ्रा थांदों आरो माखासेफ्रा बिपिएफआवनो दं। दा बिभाजना माने बिजेपि आरो बिपिएफनि गेजेराव जादों, जोंनि गेजेराव जायाखै। 2020आव आङो माने 18,000सो आं भट मोनदोंमोन। दा जेरै दङ दाबो दं, सासेबो खमायाखै। इभेन प्रमद बर' सारनि मावनायखौ नुनानै बिजेपि आरो बिपिएफनिफ्राय गोबां मानसिफ्रा जोंनावहाय मदद होदों, माने जयेना जादों। दा जोंनि बनरगाव समस्तियाव बिराद मोजां मोनसे परिबेस जादों। बेखायनो आं सानो बिजेपि आरो बिपिएफआ खुनु फेक्टर नङा। आरो लोगोसे बिजेपि बिपिएफल' नङा, जोंनि बनरगाव समस्तियाव गासै 6 जन केन्डिडेट, 6 जन आंखौ लानानै 6 जन, 7 केन्डिडेटआ खुनु फेक्टर नङा होननानै आं बुङो आरो आं बुंनाया बियो ग्राउन्डनि पिक्चार। खारन कुमद नार्जारिखौ जे बिपिएफनि केन्डिडेट होगोन होननानै हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन, नाथाय हयथ' गोरोबलायाखै। दा गोरोबैनि थाखाय बिथाङा आं मिथिनायाव केन्डिडेट होगोन होननानै बिथाङा 100% मोनसे बिसास दंमोन, नाथाय मोनाखिसै। मोनैनि थाखाय बिथाङा हयथ' एसे दुखु मोननाया हयथ' सोलिदों। बेखायनो बिथाङा एकथायै माने नमिनेसन होदोंमोन, नाथाय सिङाव हयथ' माबा मोनसे फेगा दङ, बिथाङा उइथड्र खालामबाय। आङो सानो दिनैहाय कुमद नार्जारिनि जायफोरनाखि मददगिरि, बे मददगिरिफ्राबो जोंनि बिटिआरनि पलिटिकेल ट्रेन्डखौ नुनानै आरो प्रमद बर'नि सासे साक्सेस माने पलिटिशियान बेखौ दिनै मानसिफ्रा रावबो हमनो हायि गैया। बेखायनो इउपिपिएलनि फारसे बिथांनि मददगिरिया माने भट होगोन होननानै आं सानो।